namaste, welcome and welcome back to Motogal Tikliyaव बयखौबो बराय हरगोरनाय थाबाय ओमफ्रायहाय आं दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय सरलपारायाव आरोना बेसेबा गोबावनि उनाव 1.5 year जाबाय खोमा आं थाङैया ओमफ्रायहाय आंजों थांफागोन साब्रै सासेया जाबाय आंनि दादा cousin ओमफ्रायहाय सानैया आंनि लोगो आरोना दा नोंथांमोनहा नुखागोन ओमफ्राय हलाय लोगोआ हनै थांलाय फैलाय जागासिनो रेडि जादों आरोना आं दा बिनि रुमावनो दंफैयो माबायाव टाउनावहाय क'क्राझार टाउनावहाय ओमफ्रायहाय दा बे लोगोआ एबारसो फार्स्ट टाइम थांगोन आरोना माने एक्साइटेड नामा करिश्मा सुपार एक्साइटेड ना सुपार एक्साइटेड माने फार्स्ट टाइमावथ' बयबो एक्साइटेड जाखायोआनो दा थांगोनसै लोगोफोर आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोआव फैबाय थादो थ' लेट्स स्टार्ट द भिडिअ थांजोबदो दे ओमफ्रायहाय नै साबि केसआव मा लागायदों आङो माने आङो आब'मोनाव थांदोंमोन ओमफ्राय बे आब'निसो आरोना मा होनो मेला जादोंमोननो बिसिनिथिं ओमफ्राय बे मेलायाव बायदोंमोन आरोना ओमफ्राय आं मोजां मोननानै लाबोबाय बेखौ एसे मोजां मोनदां ओमफ्राय आं नै साबि केसआव लागायनानै लाबाय आरोना नैबेलाय आंना स' लोगोफोर ओंखारबाय जोङो नै वेलकाम टु मट' ब्लग लोगोफोर नै दादामोनहा थांगोरबाय दे चलो नैबे जाबाय बाजार मोनबाय आरोना जोङो बेयो मैगं थाइगं मोनो बेयाव जाग्रायाव फैलागोन जोङो जाग्रा लांफानो नागिरदों आरोना बिदिनो चिप्स ओमफ्राय कल्ड ड्रिंक्सफोर आरि अबहाय लानाय जायो र' अबहाय लानो हो कल्ड ड्रिंक्स आरिखौ अबहाय लानो कल्ड ड्रिंक्स आरिखौ हजोंहाय ना दा जोङो बिसमुरि बारबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्राय लामाया बिनिफ्रायनो गाज्रि नामाथाय नै एकदम साख्ला साख्लि बानायानो खोमा सिगां आं खनसे फैबाबो बिदिनोमोन दाबो बेबायदिनो आरो उनावबो बिदिनो थागोन ना मागोन मिन्थिला हरनै बासआ ओइ आदा सगारगोरदो जोंखौ एसे लामाया बिराद गाज्रिना ओरैजायबो हगारथाव जाया ओरैबायदिबो हगारथाव जाया जायो दा जों होलांगोरनोसै दा जोङो मा होनोमोनलाय फरेस्ट एरिया हाबबाय आरोना लोगोफोर लामायाथ' नै बिराद गाज्रि मिन्थिखायो नोंथांमोनहा बांसिनानो ओमफ्रायहाय जोंना खिथु खिला साजोब्बाय आरोना लोगोफोर लामानि थाखाय दा मोजांबो जायगा सहैनो थाखायथ' एसे खस्थ' खालामखानांगोन दा सहैबा मोजां मोनगोन आरोना दा नै फुरा बेसेबा गुवार बियो फरेस्ट एरिया ओरैजायबो हाग्राबारि हाग्राबारि गेजेराव लामा ओमफ्रायहाय मोनसे खोथा बुंनो नागिरदों आं लोगोफोर आं जे नै भुटाननि फ्लेग लागायदोंना दा माबायदि नुदों एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आं मोजां मोनोना ओंखायनो आं लागायनानै लादों आरोना दा नोंसोर माबायदि मोनदों नोंसोरबो खोन्थाहरलायदो एसे ओमफ्रायहाय बिनि मिनिंखौ आं मिन्थिया दे लोगोफोर सानै मानसिया आलदा बुंदों आरोना सासेया होनदों मा जेब्ला भुटानाव भिजिट खालामोना बिनि थाखाय वेलकाम होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आरो सासेया बुंदों मा गुड लाक जेनेबा गुड उइसेस बेबायदि मिनिं बेबायदि होननानै बुंदों दा नंगौना नङा आरो जाय मिन्थियो सोर मिन्थियो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आंनो दा नै हालत खाराब हो गया रे स' लोगोफोर आं नोंसोरनो माबा बुस्थु देखायनो नागिरदों नै बिराद मोजां नै सिखिरिफोर नै बिराद नै लोगोफोर बिराद ज' बेयो सिख्रिनि बागान जायगा आरोना नै बिराद मोजां ओमफ्रायहाय मैदेरबो मायोना एसे खेबनो मोनबाय आरोना बिराद मोजां मोनबाय नोंसोरनो देखायनो मोननानै ओमफ्राय माने बे लामाजों मैदेरबो बारस'योना ओंखायनो बारा गोबावबो थाजाया ओंखायनो थाबनो थांनोसै ओमफ्राय गल्डेन लेंगुर नुबोदोंमोननो बै लामायाव जोंथ' नुबोनाय जायासै ओमफ्राय दा र' सिगाङाव नुयोबा देखायबावगोन आरोना आङो देखायनो नाजागोन आरो नुबावोबा दा थांफिनदिनि
बिराद मोजां बारदोंमोन नै हनै गोजौआव गल्डेन लेंगुर ना माथो बियो औ औ गल्डेन लेंगुर मासे माने माथो सयथासो दङ मेरला दं नै जेबो गैया थालिर लाबोबा होलांजागौमोन बेबायदि लोगो मोनगोनखौनो सानाखैमोन आं औ नै बिराद मोजां बारबाय हनै जानो नै लोगो मोनबाय हा थांसैलाय माने मा होनोमोनलाय मैदेर ओंखारोना ओंखायनो बेनिफ्राय ओंखारलायसैलाय टाटा बाय बाय सौहैथारसै लोगोफोर बेयो मा होनोमोनलाय सरलपारा बाजारा बेखौ बारबोबाय आरोना बिराद गिदिरमोन ना ओंखायनो बिदि लानाय जायासै ओमफ्रायहाय हेलमेटखौबो आङो ओरैबायदि खर' साबायना आंना हेलमेटखौ होनानै ओंखायनो माने गिलिरना हेलमेटाबो ओरैजाय ग'प्र'बो लागायनाय आरो मा होनो बेखौ ओरैनो हेलमेटाबो बिराद गिलिरखा नोंनाव डिस्टार्ब जालायबाय ना खानाया लोगोनाव डिस्टार्ब जाबाय खानाया बिरनानै दा दसे दै दं लोगोफोर दुगैथारनोसै आरोना जायगायाव डेस्टिनेसनाव सहैनोसै नै गय बागान नायदो फुरा गयजोब आरोना ओरैजायबो गयानो गय नोंथांमोनहाथ' मिन्थिखायोखानो सरलपारायाव बिराद गय बागान दं होननानै सारि सारि गय बागान दंखायो आरोना मबाइलजोंनो खेबनाय जादों माने आंना ग'प्र'आ चार्ज गैला 7%ल'सै आरोना ओंखायनो गैया लानाय जायासै आं बेजों ओंखायनो हेलमेट सुनानै मा होनो मबाइलजोंनो फोथायबाय आरोना नै दादामोनहा सिगाङाव दङ खाथियाव एसे मोजां भिउआ औ जोंनि क'क्राझार खाथिनि मानसिफ्रा नुदोंबाबो बेलेग जायगानिया फैफेराखै जानो हागौ सरलपाराया माबायदि नायनानै लादों बेसे मोजां औ औ नोगो मानसि दङ नै लोगोफोर बेयावनो थासिगोन जों खयबार जाखो नों दादा फैनाया खयबार जाखो जाबाय पास सयबार बायजों खननै दादाया पास सयबार जाबायनो नोंलाय नोंथ' जारुआ दिनैसो फार्स्ट टाइम माबायदि मोनदों ओं जि मोजां होनबायलै दुगैदो दे बाज्रुमसै खनसे ज्रुमनो हा लोगोफोर आं नोंसोरनो नै मोनसे बुस्थु खोनासंहोनो नागिरदों नै दैनि आवाजखौ खोनासं लोगोफोर नै बिराद मोजां खोनादोंना लोगोफोर नै दैनि आवाजआ ओमफ्राय बे दैया बै हाजो गोजौनिफ्राय बोहैबोनानै ओरैजाय फुरा बेसेबा गोजान ओरैजाय बोहैलांदों आरोना ओमफ्रायहाय दा हा मा होनदों ओमफ्राय लोगोफोर जों दुगैगोनबो आरोना दुगैगोन ओमफ्राय दुगैनो थाखाय जोङो एक्सट्रा गस्लाफोर लाबोखादों ओमफ्रायहाय ओरैजाय आंनि खिथुनाव बैयाव नुदोंना हाजो बे हाजोआनो जाबाय भुटान आरोना ओमफ्रायहाय बैथिंजाय हनै बेसेबा मानसि दङ ओरैजाय ओंखायनो बेथिंजाय जोङो थांनाय जायासै आरोना नैबे आइ लाभ सरलपारा लिरनाय दंना बे खाथियावनो थाबाय आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय नै बारा बिराद मोजां बारदों नै बिराद मोजां बारदों आरोना लोगोफोर ओरैबायदि माने जों फैनायाव जे गाज्रि लामा मोनबोदोंमोन ना बेखौ फुरा बावजोबखायो आरोना जायगायाव सौफैबा ओमफ्रायहाय दा एकदम सुकुन मोनबाय आरोना बिराद मोजां दहायथ' फैबा मा होनोमोनलाय आं नोंसोरथ' होनखादों लामायाव कि फैबा मा होनोमोनलाय खिथुआनो साबोजोबदों ओमफ्रायहाय दा मा होनो दा बेयाव सौफैनानै खिथु खिला सानायखौ बावलायलायबायना बावजोब्बाय बिराद मोजां मोनदों आरोना मोजां मोनबाय माने दा लोगोआ फार्स्ट टाइमनो मायदि मोनखो सौफैनानै जादों लोगोआ दुगैनो लुबैनाया जालानो माने ड्रेस नै थांगासिनो बियो दुगैनो थाखाय माने फुरा रेडि जानो नागिरबाय आरोना ड्रेस सोलायनांगोन नालाय दा
एसे दुगैनानै थांसै फैखाबायबो नालाय गरमबो मोनदों ओमफ्राय बारबो बारदों आरोना बिराद मोजां ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' बांसिनानो नुखाबाय सरलपाराखौ होनबाबो आंनि बे खनसेबाव भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर अननानै प्लिज बिराद बुरजा सापर्ट नांगौ आंनो नोंसोरनि हागौ माने सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नै दानिया नायदो दैखौ एसे बे जाग्राखौबो जादिनि जानोसै ना जाग्रा मा जाग्रा लाबोदों जों नायदो स्प्राइट बेखौ जों लामायावनो बायबोदों आरोना थामसाबा मोनथामल' मोनसेयालाय मोनथाम थामसाबा मोनथाम माने दादाया लोङानो ओंखायनो जों साथामल' लोंगोन ओंखायनो दादानो जायासै कुरकुरि लेस बिंग' मिनि पिकनिक जाबायथ' आरो जोंना ओमफ्राय नैबे माबे बे चावमिन अमानि ओमफ्राय बे चावमिन आरो अमाखौ बावनो जायगायावनो लाफैबाय आरोना नैबे अमासो नैबे चावमिन एबार जाबाय खिंदो tinggal देखायग्रोनो दे हा अमा अमा मोनसेलायहाय ड्राइथार नङाना ड्राइ मोनासै हा गोबाव जायो ड्राइया नैबे चावमिन भेज नामा भेज बे चावमिन ओमफ्राय नैबे अमा ओमफ्राय जोंना बेनो जाबाय मिनि पिकनिक ये बोदों नोंहा नै नायदो दा जादिनि लोगोफोर सामस बे जौ नङा दे लोगोफोर स्प्राइटसो नाय बिसि गिदिर स्प्राइट लाबोदों जों जौ गोरानसो थगायदों बियो मा नुवाखै नुदों ना आं थाल दंखायो दा जागासिनो चावमिना बेस्ट आरो ना होमबाबो गोथाव ना बानलु गोसानो गोथाव मोनदों बानलु गोसा बेस्ट चावमिन आरो ना होमबाबो बिराद गोथाव मोनबाय आङो बानलु गोसानो आंहा बानलु गोसाबानो गोथाव मोनखायोथ' आं ओमफ्राय नैबे जाबाय अमा बेदर लोगोफोर जों दुगैखांबाय आरो ना ओमफ्राय नै ड्रेसबो सोलायखांबाय ओरैजाय सिदादों आं ओरैजाय सालायलांगोन औ ओरैजाय सिदादों सोलोफोर आं दादानि बाइकखौ सालायनो नागिरदों आरो ना दादाना जावा ओमफ्रायहाय दा आङो सिगाङाव सालायदोंमोन बाइकखौ बिनि बाइकखौ ओमफ्राय गोलैदों आरो गोलैथाराखै एसे ओरै बेबायदि गेदा गेदि जादों आरो ना आंनि बाइकनिफ्राय गिलिरसिन बियो ओमफ्राय दा होनबाबो आङो दा आरो सेकेन्ड टाइम ट्राइ नायबावनो नागिरदों आरो ना दा नोंथांमोनाबो नायबानो जाबाय